हिसाबाव जों जेताबो खानामानि नुमानि बायदा इलेक्ट्रिक कारेन्ट गैया और दिनै चा दुकान दङ बे चा दुकान थाइका हर बासाय खामानि खरसा ओंखायनो नोंखौ खति थांगोन ना जाया नों माल पुजान मानि अनेक 30,000 मिनिमाम आंनि हिसाबाव गोसा माइकेटाव दालुगैना 10 थाखा 12 लाख मतन खामगोन गानि लेपटप खामथाम गया आंनि जत मेसिन पार्ट दुकान दंमोन जत किछु कुन मालि आइतो गे रांबो 7,000 आंनि माने दहायरा दाजाक बाजार खायमेन परे आं न'आव थाङै जोंथ' बाजारनि सेक्रेटारिफोरा माने पुजानि मिसाना बागै जों दैथुगुना बागै थाङा आसुगुनाव खामि थाङा गतना कति समय काल हेमो गतना तै को पने 10 ता 10 ता ना 10 ता